खुलुमबाय। नोजोर सोरांसार इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय। आं बे इउटुब चेनेल खुलिनायनि सोमोन्दै एसे फोरमायनो होननानै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। आं जा खामानि मावो बेखौ रायजोफोरनि सिगाङाव एसे दिन्थिलांनो होननानै आं बे इउटुब चेनेलखौ खुलिनाय जादों। दा रायजोफोरनिफ्राय अनसायनो मोना मोना आं मिथिया। दा आङो बे इउटुब चेनेलखौ खुलिनाय जाहैबाय आरो दा आं जेखौ मावो आं बेखौ दिन्थिलांगोन। आं बेनोसै आरो बे इउटुब चेनेल खुलिनायनि मेन जाहोनानो जाहैबाय आं जेखौ मावो बेखौनो आं रायजोफोरनि सिगाङाव दिन्थिलांनो होननानै आं बे इउटुब चेनेलखौ खुलिनाय जाबाय। दा रायजोफोरनिफ्राय अनसायनाय मोननाय मोनै बे रायजो राजाफोरनि सायावनोसै आरोना। बेनोसै आरो आंनि मेन इउटुब चेनेल खुलिनायनि जाहोनानो जाहैबाय आं जेखौ खामानि मावो आं बेखौ दिन्थिलांनो होननानै आं बे इउटुब चेनेलखौ खुलिनाय जादों आरोना।